लोगोफोर नै जोंहा मोनाबिलिनि जना दं ओंखाम जानो लागानि मोनसे फिसा ब्लग नेगासिनो आं हायथ'ना दाबो खुराखै जानोसै मा ओंख्रि संदों ना फुदुंनाय ओमफ्राय दुन्दिया बाथोन ओमफ्राय गैला ए नुफैथारबाय जाहैथ'आ मारै हामनो हादायानो फुलदो बोरै ओंखाम ओंख्रि संलायबाय एसे खुरनोसैनो बायलायाव मा ओंख्रि संदों नायनि र' नैबे जाबाय दुन्दियाजों बानलु सावनानै सामब्राम गुफुर होनानै देनाय ओमफ्राय बे जाबाय ना फुदुंनाय नायाबो दहाय जाखादों नालाय ए बिखाबाय दं दे खुरदो आं खुरनो बेदला खुरनायखौ जानोसै माबा जावनोबो हाया मानोबो हाया नायाबो दहायनो लाबोनायमोन आरो सानाव ओमफ्राय सानाव जाबाय माखासे ओमफ्राय बेखौ एसे एवफ्रामनानै दोनदोंमोन ओइ ओंखामा गोजानावसो थाबाय हरलाय मावजिया थास ओरै फैनो ना बिराद खायसो नोंनो बिस्कुट होयोहाय दासो बुजिदों एगारबाजोंहाय गुदुं खोमा आरे बाबारे मोनाबिलि जानायसै नै ओंखाम ओंख्रि होलायबाय आंहा नों बारा जागोन जाबाय जा थोरसियावनो लालाबायना जागोनहाय खुदै सुदै लालाबाय थाया आलु बाथोना मोजां नायदो दहाय जानाय आसाम दिनै न'आव मोनजायाखै मा मोनजायाखैलै जनोबो हाला होननानै निफ्राय लादो बसावनानै ओरैनो गाहायावनो जानो हाया जागारनाया मोदोमखौनो थेरनो हाला जानोसै लोगोफोर जागोन लुगैनानै लोगोफोर जाबायानो हायथ'आ दे सुनानै जादों आं गाहायाव जानो हाया आंबो जानोसै बाबो जाया ओमफ्राय बिबाय थायो दे